बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों जय मसीह होनदों आरो लोगोसे बरायदों। ख्रिस्टनि आंगो प्रिय नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि गोबां सोमोनांथावना एबा गोबां दुखु नांथावना मोनसे रादाब फिन लानानै फैदों। जि रादाबाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे सासे सुबुङा सासे पास्टरखौ सोबादों। जे सनजाग्रा नायगिरि नोंथांमोना सैथोखौ खोनादों जे सासे व्यक्तिया सासे सुबुङा पास्टरखौ सोबाबाय, गोबां गोसायै सोबादों आरो लोगोसेयैनो गोबां रोखोमनि जाथायफोर जादों। अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां दुखुनांथावना आरो बे मानो जानो मोन्दों, बे जाहैबाय नंखायै दाय फोनांनाय, नंखायै बुंनाय जे पास्टरा धोरोम सोलायहोदों। धोरोम सोलायहोनायखाय सासे सुबुङा, बेजों लोगोसे गोबांफोर दंबावो जायफ्रा गोबां नायनो बाबाय, बेनि थाखाय पास्टरखौ सोबाबाय, लामा गेजेराव सोबादों। येस अनजाग्राफोर, लामा गेजेराव गोबां दुखुनांथावना। दा नोंथांमोननो बे रादाब क्लिपखौ दिन्थिग्रोनो नागिरदों। बबे जायगायाव जादोंमोन, बोरै जादोंमोन, मा खारनाव बेफोर जाथायफ्रा जानो मोनखो, बेफोरखौ जोबनाय फारसे आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहैगोन। दा बेयावखाय नोंथांमोना बे गुसुं रादाब क्लिपखौ नायग्रोदो, अब्ला नोंथांमोना मोजाङै बाथ्राफोरखौ बुजिसिनगोन। आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों, चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा जेन आंनि आपल'ड खालामनाय रादाबफोरखौ, इसोरनि बोसोनफोरखौ जेन नोंथाङा मोनबाय थानो हायो। आरो लोगोसेयैनो जायफ्रा नायखाबाय थायो, नोंथांमोनाबो लाइक होनानै गालांदो। आरो लोगोसे लाइक थुनाय लोगो लोगोनो जुदि मोनसे हाइप होननाय जुदि अपसन फैयोब्ला बेखौबो थुनानै होगोन। आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। आरो लोगोसेयैनो नोंथांमोना भिडिअखौ जिहेतु मोजाङै नायगोन, रादाबखौ मोजाङै नायगोन, आरो बे रादाबखौ नायनानै नोंथाङा मा सोलोंखो, मा मोन्दांथि मोननो हाखो, बे मोननायखौ नोंथांमोना कमेन्टआव बयनोबो फोरमायगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो बे रादाब क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रोदो। कोरबा से बड़ी खबर सामने आ रही है। कोरबा में पास्टर को थप्पड़ मारा गया है। हिंदू संगठन के लोगों ने थप्पड़ जड़ दिया है। थप्पड़ मारने का वीडियो भी सामने आ चुका है। धर्मांतरण को लेकर कल बवाल हुआ था। मसीही समाज ने इसका चक्का जाम किया और बालको थाना इलाके की अब आपको एक घटना बता रहे हैं, जहां पर यह बवाल और ज्यादा बड़ा हो गया है। कोरबा में पास्टर को थप्पड़ मारने का मामला सामने आया है। हिंदू संगठन के लोगों ने ही थप्पड़ मारा है। थप्पड़ मारने का वीडियो भी सामने आ चुका है। तस्वीरें आप देख पा रहे होंगे, वहां पर जमावड़ा देखा जाता है। पास्टर जो ये आगे बढ़ते हैं और अचानक ही एक नीली टी शर्ट में जो व्यक्ति है वो उन्हें थप्पड़ जड़ देता है। कल ये बवाल हुआ था। धर्मांतरण को लेकर मुद्दा और ज्यादा गर्माता जा रहा है। मसीही समाज ने चक्का जाम किया था। अब बालको थाना इलाके की एक घटना निकलकर सामने आई है। हरीश साहू अधिक जानकारी देने के लिए फोन कॉल पर जुड़े हैं। हरीश, ये मामला और ज्यादा बढ़ता ही जा रहा है। देखिए अंजलि, ये मामला और भी ज्यादा बढ़ते जा रहा है, क्योंकि पास्टर को जो थप्पड़ मारा गया, वहां पर हिंदू संगठन के लोगों का आरोप था कि वहां पर धर्मांतरण चल रहा है और वहां पर मौके पर पहुंचे थे। मौके पर गहमा-गहमी की स्थिति थी और बवाल हुआ। इसी बीच जो है पास्टर को हिंदू संगठन के लोगों ने थप्पड़ मार दिया। अब वो वीडियो भी सामने आ चुका है और थप्पड़ मारने के बाद जो है मसीही समाज जो है आक्रोशित हुए थे और बालको नगर के मुख्य मार्ग पर जो है चक्का जाम भी कर दिया था। चक्का जाम की स्थिति को लेकर के आवाजाही में भी लोगों को परेशानी हुई थी और एक बड़ा बवाल हो गया था। वहां पर मौके पर जो है पुलिस पहुंची और मोर्चा को संभालने की कोशिश की और मोर्चा को संभाला गया। फिलहाल मसीही समाज का आरोप है कि थप्पड़ मारा गया और धर्मांतरण बिल्कुल भी नहीं चल रहा था, क्योंकि वहां पर अगले महीने जो है दिसंबर महीने में क्रिसमस की तैयारी है, उसको लेकर के बैठक हो रही थी वहां पर और धर्मांतरण का हिंदू संगठन ने आरोप लगाया। फिलहाल अभी जो है थप्पड़ मारा गया है हिंदू संगठन के लोगों को, उनकी गिरफ्तारी की मांग जो है यहाँ पर मसीही समाज द्वारा की जा रही है। चलिए ठीक है, तो मसीही समाज अब कानूनी कार्रवाई की मांग कर रहा है। देखना होगा क्या कुछ आगे कदम उठाया जाता है प्रशासन द्वारा भी। बहुत शुक्रिया हरीश तमाम जानकारी देने के लिए। थारैनो नोंथांमोना गोसो होनानै नायबाय आरो खोनासंबाय आरो नोंथांमोना थोंजोङैनो बाथ्राखौ मोजाङै बुजिजोबदों होननानै आङो फोथायदों। बे जाहैबाय छत्तीसगढ़नि कोरबा होननाय जायगायाव जानाय जाथाय, जेरावहाय माखासे ख्रिस्टियान सुबुंफोरा मण्डलीनि खौसे जानानै मोनसे जायगायाव मिटिं खालामदोंमोन। आरो बे मिटिं, बे सावराय मेला जादों जाहैबाय, जिहेतु डिसेम्बरा फैगासिनो दङ ख्रिस्टियानफोरनि थाखाय, जि 25 डिसेम्बर जिसु ख्रिस्टनि जोनोम सान होननानै जायखौ सेलेब्रेसन खालामो, बैनि थाखाय मोनसे मिटिं जादोंमोन। बै मिटिं जानायखौनो जेराव मण्डलीनि बयबो खौसे जानानै सावरायदोंमोन जे ख्रिस्टमासखौ बोरै खुंनाय जागोन, ख्रिस्टमासाव मा जानाय जागोन, माबायदि प्रग्रामफोरखौ खालामनाय जागोन, ख्रिस्टमास प्रग्रामनि थाखायसो बेयाव सावरायदोंमोन। बेखौनो माखासे हिंदू संगठननि माखासे मानसिफ्रा गाज्रि मोनबाय जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों, बेयाव बेबायदि माखासे खामानि जादों, इलिगेल खामानि जादों होननानै
बिथांमोना पुलिसनोबो एरनानै होबाय आरो पुलिसबो फैबाय आरो लोगोसेनो हिन्दु संगठननि माखासे मानसिफ्रा फैबाय आरो जेरावहाय पास्टरखौ बुबाय आरो नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों दि माखासे गावजों गावनो गोबां बुलायलायनाय जानायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। अनजाग्रा नायगिरिफोर बेयाव भिडिअखौ एसे ब्लार खालामनाय जादों मानोना बेखौ ब्लार खालामाब्ला हयथ' इउटिउबनि जिथु गाइडलाइन दङ बे गाइडलाइनखौ सेफायनाय जागोन। दा बेवहाय बे सिफायनाय जायोब्ला माखासे प्रब्लेम्सफोरा फैगोन चेनेलाव। दा बेवहायनो बेखौ ब्लार खालामनाय जादों। अबयसे बेखौ आं खालामाखै, नाथाय जि बिस्टार निउस चेनेल दङ बे बिस्टार निउस चेनेलानो बेखौ एडिटिं खालामनायावहाय ब्लार खालामनानै होखाबाय। अब्लाबो नोंथांमोना थोंजोङै सिनाय मोनगासिनो दङ जे सासे निला ड्रेस गाननाय स्काई ब्लु ड्रेस गाननाय बेक्तिया पास्टरखौ सोबादों। पास्टरा फैबाय थादोंमोन, पास्टरखौ सोबाबाय। बेनि उनावनो लोगो लोगोनो जायगायाव मोनसे गरमा फैबाय, दुंदुं हावा फैबाय जे माखासे मानसिफ्राबो हयथ' जायफ्रा पास्टरजों लोगोसे फैगासिनो दङमोन बिथांमोनाबो हयथ' बैसोरजों लोगोसे एसे धाक्का मुक्का जाबाय आरो लोगोसे नांज्लाय खमज्लाय जादों। आरो पास्टरजों लोगोसे सासे पुलिसबो दंफाखायोमोन, पुलिसा फैबाय थादोंमोन। नाथाय बे थानायावनो पुलिस थानायावनो बै सुबुङा पास्टरखौ सोबा फैबाय। ओरैबायदि गोसा सोबादों नोंथांमोना नुनो मोन्दों, ओरैबायदि गोसा सोबादों जे बिनि मोखाङा एसे साइड जालायनो गोनां जादों, मावग्लुबलायदों। बेखौ जों नुदों। अलरेडि रादाबाव बे बाथ्राखौ रोखायै बुंदों दि जे बेयावहाय धोरोम सोलायहोनायनि जेबो खामानि जायाखैमोन होननानै रादाबाव रोखायै बुंदों। बेयाव जादोंमोन जाहैबाय मिटिं मोनसे जादोंमोन आरो बे मिटिंआनो जाहैबाय ख्रिस्टमासनि मिटिंमोन। ख्रिस्टमासखौ बोरै खुंनाय जागोन, सोर आलासिखौ लानानै फैगोन, हयथ' बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर ख्रिस्टमासखौ लानानै बिथांमोना सावरायदोंमोन। बेखौनो हिन्दु संगठननि माखासे मानसिफोरा पुलिसनो एरबाय आरो बेबायदि गन्दगलखौ खालामबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै बे पास्टरा मानो बुजानो गोनां जाखो? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनायनि थाखाय, ख्रिस्टियान जानायनि थाखाय बियो बुजानो गोनां जाबाय। गुबुन जाहोननि थाखाय नङा। दिनै बे पास्टरा माबा मोनसे सिखाव मावदों बे नङा। बे पास्टरा माबा मोनसे सिलाइ लानानै गानफोर लानानै बहाबा गावला बायहैदों बे नङा, सोरखौबा सिगि बायहैदों बे नङा। नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय दिनै बियो बुजानो गोनां जाबाय, लामाफ्राव बुजालाबायबाय। बेनिखायनोथ' जिसु ख्रिस्ट'आबो माथाइनि 24:7 ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोरो हमनानै गथायजागोन, साजाय होजागोन आरो सिथारजागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजोंनो मुगैजागोन। जिसुआ मोनसे समाव गावनि सेलाफोरनो अलिभ हाजोआव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। इएस, अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुहुमाव दङमोन बै समाव गावनि सेलाफोरनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन दि नोंसोरो हमनानै गथायजागोन, साजाय होजागोन आरो सिथारजागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजोंनो मुगैजागोन। दिनै बेनो जागासिनो दङ। आरो बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ मानो बुंनो मोन्दोंमोन आरो माब्लानि बाथ्रायाव बुंदोंमोन? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि सिगां जागोननि बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बै समाव गावनि सेलाफोरनो फोरमायदोंमोन। आरो दिनै बे जाथायफोरा जागासिनो दङ। दिनै जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनायनि थाखाय, जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावनायनि थाखाय, जिसु ख्रिस्ट'खौ दाव खालामनायनि थाखाय, ख्रिस्टियान मुं लानायनि थाखाय, जिसुनि मुं लानायनि थाखाय दिनै भारतनि गोबां ख्रिस्टियानफोरा नासयजागासिनो दङ। गोबाङानो नासयजागासिनो दङ, गोबाङानो मुगैजागासिनो दङ, गोबाङानो जेलाव थानो गोनां जादों, गोबाङानो दानथार जानो गोनां जादों, सिथार जानो गोनां जादों, गोबाङानो गावनि धोन सम्पतिफोरनिफ्राय बैखत जानो गोनां जादों, गोबाङानो सैसोनो गोनां जादों। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ अलरेडि बुंनानै दोनखादों। आरो दिनै जों जि रादाबाव मोननो हाबाय, जि पास्टर बिथाङा लामा गेजेराव आदां सोबा जाबाय, बे सोबा जानायनि कारनाबो बेनो, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनायनि थाखाय, बिनि खामानिखौ मावनायनि थाखाय पास्टरा सोबा जाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोंनि हादोराव बे अबस्था जानानै दङ। जों गोबाङा साननो हागौ, सोरबा मानसिफ्रा जायफ्रा रादाब नायाखै, जायफ्रा जेबो मेडियानि बाथ्राफोरखौ मोनथिया, डिजिटेल मुगा फैगासिनो दङ बेफोरखौ मोनथिया, केबल न'आव गावनिल' साननानै दङ जे जेबो जायाखै, जेरावबो जेबो जायाखै, तारनाफोर फैयाखै माथो होननानै जुदि सानना दङब्ला बे गोरोन्थि जानानै दङ। तारना गोबां सोलिगासिनो दङ। सानफ्रोमबो जों मेडियायाव मोननो हायो। जिहेतु दायो डिजिटेल मुगा, जोङो जेब्लानो मबाइल खेवो, निउसफोरखौ नायो, अब्लानो जोङो बेबायदि तारनानि बाथ्राफोरखौ मोननो हायो। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना बेनो जे जों जेन सांग्रां जानानै थायो। आरो बे सांग्रां जानाया आरजनि सांग्रां जानाय, बबेबा मोदोमनि सांग्रां जानायनि बाथ्राखौ आं बुङाखै। जों जेन आरजआव बोलोगोरा जायो आरो जों जेन बिस'ज लायो। दा बेवहाय अनजाग्रा नायगिरिफोर, बे पास्टरनि थाखाय आरजआव थादो, जेन बिथाङा जेन जेबो प्रब्लेम्सआव गोग्लैया आरो इसोरनि खामानि मावनायाव जेन बिथाङा बोलोगोरा जानानै मावलांबाय थानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना आरजआव थादो। आरो लोगोसे जोंनि ओनसोलफ्रावबो अनेक समाव अनेक समयसा जेंनाफोरा फैगोन, नाथाय आरजआव बोलोगोरा जागोन। मानोना नेरनाय
सिंह बायदि सैताना जोंखौ मनग्लाबनो थाखाय अरायबो खुगा खेवनानै दङ आरो लोगोसेयैनो जों बे बाथ्राखौबो गोसोआव लानो नांगौ बेफोरबायदि जेब्लानो जाथायफोरखौ जोङो नुगोन जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राखौ जों गोसोआव लाबोनांगौ मानोना जिसु ख्रिस्टआ अलिभ हाजोआव गावनि सेलाफोरनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आंनि फैफिननायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन बुहुमनि जोबनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन होननानै दा बेफोरो मोनफानि उनाव मोनफा जागासिनो दङ दा बेवहाय जोंनि फोथायनाय इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बिनि आदेश बायदि सोलिनायखौ जोंबो बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रा खालामनो नांगौ आत्मिक जिउआव जौगालांनांगौ दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर मिजिंथिदों नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों मोन्थिनायनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ मोन्थिदों होननानै दे अब्ला बेसेखिनियावनो दोनथ'नोसै लाइक होनो थाखाय दाबावसै अब्ला थेंक इउ